Udalguri Jilla Sport Asian आरो Udalguri Jilla दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जि गल्ड काप बे गल्ड कापआ थांनाय 6 नभेम्बरनिफ्राय फैयै नै गाबोन 19 नभेम्बराव फाइनाल गेलेनाय जागोन फाइनाल बादायलायनाय आरो बे फाइनाल बादायलायनायाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लादों उदालगुरि जिल्लानिनो इडेन एफसि होननाय मोनसे गोख्रों दोलो आरो बिनि हेंथायै गेलेगोन ग्लबेल स्पर्ट्स एकाडेमि गसाइगावनि आरो बे मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जागोन आरो बे गाबोननि जि जोबथा गेलेनाय बा फाइनाल गेलेनाय बे फाइनाल गेलेनायनि थाखाय दिनै बेयाव गोबां रेडि खालामनाय जादों गाबोननि जाहाथे हाबाफारिया मोजाङै जाफुङो बिनि थाखाय जोङो गोबां हाबाफारिफोर लानाय जादों बेयाव 12 बाजिनिफ्रायनो जोंहा मोसानाय रोजाबनाय बेबायदि हाबाफारिफोर थागोन आरो गेलेनायनि बादायलायनायाव गाबोननि गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमोद बर' मानाव गेदेर बिथां थागोन डिपुटि चिफ गोविन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङाबो थागोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन आरो बिटिआरनि जिमानखिनि इएमफोर दङ आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो बेयाव बाहागो लानायनि खोथा आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोरा बेयाव गिदिर गोलाव बिटिआरनि गिदिर गोलाव बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे उदालगुरिनि जोङो आसा खालामदों उदालगुरिनिल' नङा उदालगुरिनि खाथि खाला थानाय बाक्सा सनितपुर बेफोरनिफ्रायबो बेयाव फैनानै गाबोननि हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों आरो जोङो बेखौनो खावलायदों जोङो आर'ज खालामदों जाहाथे गाबोननि फाइनाल गेमा मोजाङै जाफुङो बिनि थाखाय गासैबो रायजो राजाया फैनानै बेयाव बाहागो लाफैनांगोन मानो होनोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुङोबा बड'नि बिफा आरो बिथांनि जि मावनाय दांनाय बिथांनि जि सोमावसारनाय आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि दा बिथांनि सान्थौ सानस्रिजों जोङो आवगायलांनायनि थाखायनो दिनै जोङो नैबे अबस्थासिम सफैनो हादों बर'फ्रा आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलाव थानाय गासैबो सुबुंफ्रा बे नैबे अबस्थासिम सफैनो हादों दा बिनिखायनो बिथांखौ अनसायनानै बा बिथांनि खेलाखौ अनसायनानै जोङो बयबो बेयाव बाहागो लाफैनांगौ अंशग्रहण खालामफैनांगौ जोङो बेखौ रिक्वेस्ट खालामदो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै बड'फाया मोनसेल' खोथाखौ सानदोंमोन जाहाथे बेयाव बर'फोरा जौगानायजों लोगोसे ट्राइबेलफोरा जौगानायजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेयाव ज'है थांनानै थानांगौ आरो बिथांनि मट'आनो बेनोमोन लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो थांनानै थानो हो दा बिनिखायनो खेलानि जुगै जिहेतु गासैबो खौसेथिया फैयो गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौबो जोङो बेयाव इनभल्भ खालामनो नागिरदों गेलेनायनि सिगां हारिमुवारि दिन्थिफुंनाय बा मोसानाय मुसुरनाय बिदिनो नेपालि थागोन आदिबासि थागोन गार'फोर थागोन दा बेफोरबायदि राभाफोर थागोन गुबुन हारिनि बेयाव मोसानाय मुसुरनाया जाबाय हागोन दा बिनि ओंथियानो जाबाय जों गासैखौबो खौसेयै लानानै जोंनि नैबे ओनसोलाव सुखु गोजोनै खान्थियै जोङो रायजो जानायनि थाखाय जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों जोंहा गाबोन जिहेतु नैबे खुंगा 22थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ गाबोन जोंहा जोबथा बादायलायनाय अर्थात ग्रेन्ड फाइनालि मेट्चआ जागोन आरो बेयावहाय मोननै गोख्रों दोलोआ बिथांमोना देरहाफैयै फाइनालाव फैनो हाबाय बेनो जाबाय गसाइगाव स्पर्ट्स ग्लबेल स्पर्ट्स एकाडेमिनिफ्राय आरो उदालगुरिनिफ्राय इडेन एफसि बे मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लागोन आरो आं खावलायदों बयबो रायजो राजाफोरखौ फैनानै खेलाखौ नायनो खोब मोजां खेला जादों आरो आङो दिनै साबायखर बावगोन जाय गेदेमा बिथांमोना नैबे खेलाखौ रायजोफोरनो नायनो थाखाय रायजोफोरनो दिन्थिनो आरो गेदेर उद्देश्य लानानै गायसननानै गालांबाय जोङो दिनै जारिमिनखौ बोदलानानै नायबा जों नुनो मोनो 1994 मायथाइयावहाय बे खेलाखौ गायसनजेननाय जादोंमोन जे बड'फानि मुङाव खेला होनाय जादोंमोन आरो बे खेलाया दिनै अल इन्डिया आरो बे मोनसे समावहाय इन्टारनेसनेल सारा बुहुमावनो नायजानाय बे खेला जाहैगोन बेखौ जों मिजिंथियो आरो बिनि थाखाय जों नाजाबाय थादों आथिखालाव बेयो अल इन्डिया हिसाबै बेयो गनायथि मोनबाय बड'फाया जि बर'फोरजों लोगोसे गुबुन गोग्लैसोनाय माहारि बिथांमोननि जि मोनथायनि थाखाय जुजिनानै जि मोनसे सान्थौ सानस्रि जोंनो सोरां लामा मोननायनि जि मोनसे लामा जि जोंनो दिन्थिनानै गालांबाय लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो थांनानै थानो हो बे सान्थौखौ लानानै बिथाङा जिहेतु सोमावसारदोंमोन आरो बे हिसाबै दिनै बर'फोरा बिथांनि सान्थौ सानस्रिखौ लाना सोमावसारनानै दिनै बिएससि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड खालामनानै दिनै जोङो एसेबाबो जोङो मोनसे सेलेब लेब पलिटिकेल एरेन्जमेन्ट
जोङो जुग्राफिकेल बाउन्डारि जों मोननो हादों आरो बेजों जों दिनै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियाबो दिनै निस्सय आगानसेबाबो जौगानो हादों। बेनि थाखायनो बे गेदेरथार थांखि उद्देश्य लानानै जाय गेदेमा बिथांमोना आदा प्रदीप कुमार दैमारि, राकेश बर', रामेश्वर बर' बेबायदिनो आरो गुबुन माखासे गुबुन माहारिनि सोद्रोमाफोरबो दंबावो बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो रायजो राजाखौ खावलायदों बे खेलाखौ रायजो राजानि जों खेला खालामनानै मोनसे आयदा हिसाबै जों लानानै बिनि गेजेरजों जों गेलेनायखौ जांख्रि खांहोनानै जोङो दिनै जोंनि इयुन फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो हौवासायानो होन हिन्जावसाफोरानो होन नट अनलि फुटबल जोङो गुबुन गुबुन आर्सारि बेबायदिनो जोङो लं जाम्प हाइ जाम्प बेबायदिनो गुबुन बेडमिन्टन क्रिकेट बेबायदिनो भलिबल बेबायदि गुबुन गुबुन बिथिङावबो बेजों लोगोसे जों मोनसे एवाकेनिं फोजाखांनाय जों लाबोनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ गेलेनाया दिनै जास्ट जोङो गावनि देहाखौ राफोद खालामनो टाइम पास बायदि नंलिया बे दिनै केरियार जाफैबाय मानोना गेलेनायनि जुगिदि जोङो दिनै सासे मोजां गेलेगिरिया गावनि जिउ खुंनायनि लामा मोनो गोबां थाखा फैसा खामायनो हायो थांनानै थानायनि लामा मोनो दा बेखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजाया नैबे खेलाखौ नैबे जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जि टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्ट जुगिदिनो बिभिन्न गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ मदद खालामनानै थुलुंगा होनानै गेलेहोनानै जों बिथांमोननि जिउ लामा जोङो दिन्थिनो हागोन बेखौ मिजिंथियो।